आं नोंथांमोननो खोन्थाबाय स्वरनि मोननै बाहागो आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों स्वरखौ आरोबाव मोनसे लामाजों मोननै बाहागो खालामबावदों आरो बे बाहागोफोरा जाबाय 1 नाम्बाराव दङ चल स्वर बेनिफ्राय आरो मोनसे जाबाय अचल स्वर दायो चल स्वर माने जाहैबाय जाय स्वरा गावनि जायगानिफ्राय दोरोदनो हायो बा चल माने जाबाय थांनाय फैनाय नङा थांनाय बियो माने गावनि जायगानिफ्राय दोरोदनाय बेखौनो चल स्वर बेनिफ्राय अचल स्वर माने जाबाय जाय स्वरा गावनि जायगानिफ्राय दोरोदा बा गावनि जायगायावनो थाबाय थायो बियो बेहा जेबो तीव्र कोमल स्वर जेबो गैया बेहा एग्जाम्पल जेरैबायदि विकृत स्वर रेगा मा धा नि बे बेनिफ्राय अचल स्वरा जाहैबाय सा आरो पाया जाबाय जेबो बेहा कोमलबो गैया तीव्रबो गैया बियो जाय जायगायाव दङ बेयावनो थागोन आरो फिक्स बियो ओके आसा खालामो नोंथांमोना मोजाङै बुजि मोनबाय थेंक इउ